बार जानो फैदों आरोना जोंहानि माइ गायनायथिं नै माइआनो जौहांबाय बे माइब्रानि जिंनिया माइब्रा बेलेग माइ दङ आङो माने फुंनि समाव बार जानो फैदों आरोना ओरैनो दसेनो टाइमा जाबाय 5:58 जाबाय दायो 5:58 जाबाय टाइमा ओमफ्राय सानाबो नुजाबोगौ ओइ नै जोमैनि आन्दोआव दङ दाबो मोजां सोरां होनो हायाखै ओमफ्राय माइ दङ खाथियाव र' आङो खोन्थानि ओमफ्राय जोमैखौबो जि मोजां नुखादों आं खोन्थानो र' आदसा ओमफ्राय गाइस नैबे जोंहानि माइ गायनाय नैबेखौ बन्द'कआव गायो ओमफ्राय ओइथिं आदि मोनसे दं बेखौ आदि गायो आरोना नै साना जोमैनि आन्दोआव दाबो मोजां सोरां होनो हायाखै गाजा नुलायलायदों ओमफ्राय बे साननिख्रुइबो साबसिन नुदों नै नैबे जोमैखौ गाजा नुखादों नै वाव गाजा नुखादों नै वाव ओरैबायदि साफा नुखादों जोमैया दाख्ला जाजोबखादों आरोना दिनै बोथोरा बिराद मोजां जागोन थास' गायदों नै एसे जोंहानि बेयाव देनां जानांगौ नै माइआ अब्ला थरायसिगोन माइआ जोंहानि आरोना बोथोराथ' गाजाखा जोमैया ओमफ्राय जुदि खोलाहा नायोबा एसे खोमसि आरोना माने जोमैया बांसिन खोलाहा खोमसिनो अखासो हादों नामाथाय गाइस जोंहानि बे राबार बागाना ओमफ्राय नै गया जाबाय आदै लाहानि गयाबो गाजा जाबोदों नै मोजांनो दाख्लैसो दावायसारदों नै हाग्राया रानजोब्बाय बेखौ गाजा नुगोन देनां देरबा गुफुर रं होजोबगोन इयाव देनां गाजा नुखागोन साफानो देनां जोमैयाथ' नै मा होनबावनो दुगा नुखादों जोमैखौ थाखो नुलायबावदोंसो जोमैखौनो फसन जाबाय आं दाहायथिं ग्रेननो दुगा नुखादों नै जोमैया हाय दिनै बेरायनो बिराद मोजां जागोनलै सान्दुं गोसा जागोन खिन्थु गया जौजोब्बाय मोनसिगोन बावला